खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। गिबियावनो दङ मोनसे जोबोद गोनांथार खौरां। बर' माहारिनि गेजेराव आरोबाव गोदानै जोनोम मोनदों हाथियार लाग्रा आफाद। थारैनो बेसेबां सैथो गुबैयै मिथिथ'नाय जायाखै, नाथाय समाजारि बिजोङाव जोबोद गोख्रैयै गोसारदों मोनसे मिथिसार बिलाइ, जेराव बिथांमोनहा गावसोरनि गोदान आफाद दानायखौ फोरमायना होदों आरो बे आफादनि मुंखौ गुसुङै BLA एबा बर' लिबारेशन आर्मी बुंनाय जादों। लोगोसे बे आफादखौ थांनाय 1 फेब्रुआरि 2023 मायथाइयावनो दानाय जादों होनना बुंथिदों, जेराव बे गोदान BLA आफादनि आफादगिरिखौ बि दैदेनग्रा आरो गाहाय नेहाथारिखौ बि बोखांसा, लोगो आफादगिरिखौ बि रोंगोरा आरो आर्मि चिफखौ बि अनख्लाय मुङै मिथिनाय जादों। मिथिनाय बायदिब्ला बे गोदान आफादा बर' हारिनि गेजेराव जोनोम मोनबावनायखौ लानानै गोबांनि गेजेरावनो गोनो गोथो साननायफ्रा सोमजिलायदों जे बर'फ्रा BLT आरो NDFBनि हाथियार लानानै सोमावसारनायनि समाव गोबां दुखु खस्थ'जों थासारिखौ बारहोहरनांबाय, नाथाय दायो बेफोर गासैखौबो नेवसिना मोनसे गोजोन थासारियाव फैहांनाय समावनो बे गोदान हाथियार लाग्रा आफादनि थाखाय थासारिया बेसेबां गाहामै थागोन गोबांनि गोसोआव सोंथि। नाथाय बे आफादनि थांखिया गावसोर बुंनाय बायदिब्ला आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनाय। नंगौ, बे आफादनि गुबै थं आरो हाबाफोरा मा जागोन बेखौ समासो फोरमायसिगोन। क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादखौ मैया आबुङै दाफुंनानै लानाय जाबाय। मिथिनाय बायदिब्ला मैया 13थि बोसोरारि जथुम्मानि गेजेरजों मोनसे जर'खा थान्दै मेल सावरायलायनायनि गेजेरजों 3 बोसोरनि थाखाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादखौ दाफुंनानै लानाय जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि बे गोदान आफादनि आफादगिरि महरै सोमदोन औवारी आरो गाहाय नेहाथारि महरै अनिरुद्ध ब्रह्मजों लोगोसे गासै सा 31 बिबानगिरिफोरनो बिबान गथायनाय जाबाय होननाबो मिथिनो मोनबावनाय जादों। MLA जलेन दैमारिनि फोसावजानाय सुपार 10नि मैया सायख' आनजादआ गाहामैनो जानानै थाङो। मख'जाथावदि तामुलपुरनि MLA जलेन दैमारि बिथाङा ओनसोलाव सुबुं सम्पद दानो थांखिजों गावनि फारसेनिफ्रायनो थांनाय बोसोराव गासै सुपार 5 सायख'नानै आबुङै बेसेन नाङै कचिं होनाय जादोंमोन। थिग बेबायदिनो देग्लायबो सुपार 10 सायख'नानै गासै बिजाथिफोरखौनो गुवाहाटीआव बेसेन नाङै फोरोंथाय होनो थांखि लानाय बायदिनो मैया बेनि सायख' आनजादा गाहामैनो गाहाम जानानै थाङो होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनाय बायदिब्ला मैयानि सायख' आनजादाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा नुजाथि हैना बेनि गोनांथिखौ फरायसाफोरनो बुंथिना होनायजों लोगोसे बेखेवना होनाय जायो होननाबो मिथिनो मोननाय जादों। लोगोसे मैयानि बे सुपार 10 सायख' आनजादाव गासै 176निबो बारा बिजाथिफोरानो बाहागो लादोंमोन होनना खौराङाव मिथिनो मोन्दों। गोदानै हाथियार लाग्रा आफादा जोनोम जानायनि सायाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि गोख्रों बिबुंथि। बेयो जेबो ओंथि गैया। थांनाय समाव BLT NDFBनि हाथियार सोमावसारनायनि उनाव गोदानै सोरबाया हाथियार सोमावसारनो हागोन होनना आं बुजिया। बिसोरो बेखौ ओरैनो फोसावलाबायना थाखा फैसा खांगोन, थासारिखौ गाज्रि खालामगोन, बेनि उनाव गावनि जिउखौबो धंस जागोन। समाजाबो खस्थ' मोनगोन। बेबायदिनो खालामनायनि अनगा जेबो खालामनो हाया। लोगोसे बिथाङा बुंबावदों दि BLT NDFBनि गोख्रों सोमावसारनायनि गेजेरजों माबा मोनसे मोनबाय, बेनि उनाव आरो सोरबाया गोदानै सोमावसारनो हागोन होनना आं साना आरो आसाम सरकार आरो भारत सरकाराबो माब्लाबाबो लाय होनाय नङा। बिथांमोनहा थासारिखौल' गाज्रि खालामनो हागोन होननाबो खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिना होबावो मानगोनां बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। मैया गौतम बर'नि गोथार श्राद्धआ जानानै थांबाय।
थांनाय 15 मे खालि सिलबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि गौतम बर' बिथाङा हरखाब लामानि जाब्रथायाव रुंसारि जानानै थांदोंमोन। बेनिनो मैया गोथार सानखौ बिथा खालामना गोथार श्राद्धखौ सिलबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव खुंफुंनाय जायो। लोगोसे गौतम बर'नि गोसोखां खाम्फाखौ बेखेवना होयो दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी बिथाङा आरो गौतम बर'नि गोसोखांथियाव दिहुनजानाय बिसिम्बिखौ बेखेवना होयो आसामनि मन्त्रि उदखावग्रा ब्रह्म बिथाङा। दिनै 6 शिड्युल स्पेसियेल टेटनि फिथाइखौ होनायनि खोथा बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। थांनाय 31 एप्रिल खालि जानाय आसामनि 6 शिड्युल नि जर'खा टेट खुंनाय जादोंमोन। नंगौ, बे बाथ्राखौ लानानै खौरांगिरिफोरनि सोंनायाव मैया बिथां प्रमद बर'आ बुंदों दि बे जर'खा टेटनि फिथाइखौ दिनै होनाय जासिगोन होनना बुंथियो। लोगोसे बिटिआरआव थानाय गासै 1200 फोरोंगिरिनि मासिखौबो थाबैनो आबुं खालामनाय जागोन होनना खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिना होबावो बिथाङा। प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा सुबुंफोरनो हानि फोरमान बिलाइ एबा मोनथाय होनो हायाखै। अदेबानि दायो ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकनि बाथ्राखौ लाबोनानै बिटिसिनिफ्राय लाख लाख सुबुंफोरखौसो हा गैजायै खालामनो नागिरदों। बे बाथ्राखौ बुंथिदों आमसुनि गाहाय नेहाथारि टाइसन हुसेन बिथाङा। मैया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिथां टाइसन हुसेना गोख्रों रावजों आथिखाल प्रमद बर' दैदेननाय बिजेपि, इउपिपिएल आरो जिएसपिनि सरकारखौ फेलें जादों होनना अजद होदों। लोगोसे बिथांमोनहा बिसायख'थि फोसावदिंनायाव सरकाराव फैयोब्ला 2-3 दाननि गेजेरावनो हानि फोरमान बिलाइ राननानै होनाय जागोन होनना बुंदोंमोन। नाथाय दायो बिटिसिनिफ्राय लाख लाख सुबुंफोरखौसो ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकनि बाथ्राखौ लाबोनानै होखारनो नागिरदों होननानैबो खौरांगिरिफोरनि गेजेराव गोख्रों रावजों बुंथिनानै होबावो मानगोनां गाहाय नेहाथारि बिथाङा। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा बेखिनियानो। गोजोन्थों।